नैबे जिरायफैबा मोजां जागौमोन दां सिगाङाव माने खनसेनो लाइन थाङो गायसं ओरै खालामनानै ओरै लामायाव एसे आर्जिनाया मोनाव फै खुलुमनो गासिबो फैजोब सनमान लानांगौ हाबदो गानु मैयानि लिरनाय माबाया माखासे खाथाफ्रा बोरो बे हाबाफारि जोबबा जोङो खेलाखौ जोङो जागायनो आखायाव लागोन मैया थाबायनानै एक जाफिनगोन ना बे फावसायफिननो मोना नागिरबायसो होनो आं बबे सोलिखांबाय आसा रुटि थाबाय दे रुटि मोनायानो दादा थांदों मोनबाय आंलाय गैया मोनबायलै जाबाय सिगां रोंलांबाय खेब्बाय